खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा बिब्लङा फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, दिनै नोंसोरो गोबाङानो आंखौ सापर्ट खालामदों। बिनि थाखायनो गासैखौबो हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों। आं दिनै आरो मोनसे गोदान टपिक लानानै फैबावदों। दिनै नोंसिनि रिकुवेस्ट बायदिनो दिनैहाय आङो IVF नि बारियावहाय रायलायगोन। दिनै जाय बिमाफ्रा नेचारेलि गथ' मोनाखै, दिनै गोबांथार ट्रिटमेन्ट लाबाय, फेल जादों, आरो सोरबा जायफ्रानाखि प्लानिं खालामदों IVF लानो थाखाय, बिसिनि बारियावहाय आं रायलायगोन। दिनै माबायदि मानसिफ्रा दिनै IVF लानो हायो, आरो IVF आ मा दिनै बेनि बारियावहाय आं रायलायगोन। आरो IVF लायोब्ला दिनै बेसेबां खरसा थाङो बेनि बारियावहाय आं रायलायगोन। दिनै IVF आनो जाहैबाय लोगोफोर इन विट्र' फार्टिलाइजेसन। दिनैहाय IVF खौहाय दिनै गोबां मानसिफ्रानो लायो। दिनै गोबां साक्सेसबो जादों एबा साक्सेसबो जायाखै। दिनैहाय गोबां मानसिफ्रानो मुलि जायो बेफोरबायदिनो गथ' मोननो हानायनि थाखायहाय। दिनै गोबां हिन्जावफोरनावनो टिउब सोरनिबा ब्लक जायो, सोरनिबा मेन्सफ्रा रेगुलार नङा, गथ' थाया जादों ट्राइ खालामबाबो, आरो डक्टरनावबो थांबाय, IUI बो लाबाय, थेवबाबो साक्सेस जायाखै। दिनै डक्टरा IVF नि एडभाइस होदोंबा लानो हागोन। नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंसोरनो एक्सप्लेन खालामजोबगोन। आरो दिनैहाय सोरनिबा मा जायो लोगोफोर, दिनैहाय हौवाफोरनियावहायबो दिनै बिदिनो स्पर्म काउन्टफ्रा खमब्ला, बिदिनो दुरबलब्ला स्पर्मआ, बेफोरबो IVF लानो हायो हिन्जावफ्रा। बेफोरनि हिन्जावफ्रा दिनै नेचारेलि कनसिभ खालामाखै, गोबांथार ट्राइ खालामबाय, बोसोर बारलांबाय, बैसोआबो एज 35सो बारा जाबाय एबा 30+ जाबाय, बेफोरबो मा होनो लोगोफोर IVF लानो हायो। आरो जायफ्रानाखि टिउब अपारेसन जाबाय हिन्जावफोरनिया, जेरै फेल'पियान टिउबफ्रा दिनै डेमेज जाबायब्ला, ब्लक जाबायब्लाथ' दिनै स्पर्मआ थांनो हायाबाथ' निस्सय बे गथ' मोननाय नङा। मानो होनोब्ला बे लामायाव जुदि ब्लक जाथेब्लानो माने बियो गथ' मोननो थाखाय, नेचारेलि गथ' मोननो थाखाय बिराद खस्थ' जायो। स' बिनि थाखायनो दिनै गोबां मानसिफ्रा IUI लायो, नाथाय बांसिन फेल जायो। नाथाय IVF आ बांसिन साक्सेस रेट IUI निफ्राय। स' दिनै IVF आनो जाहैबाय लोगोफोर इन विट्र' फार्टिलाइजेसन। दिनै जायफ्रानाखि हौवानावबो हिन्जावनावबो प्रब्लेम दङ, बिसोरो IVF लानो हागोन। दिनै मा खालामो लोगोफोर, बे प्रसेसआवहाय, बे IVF आवहाय हौवानि स्पर्म आरो हिन्जावनि ओवम, हिन्जावनि दाउदै आरो हौवानि बे एम्फौखौहाय मोननैखौबो मा खालामो, बाहेरायाव दिहुननानैहाय बेखौहाय लेबरेटरियावहाय बेरहोयो, फार्टिलाइज खालामो। ओमफ्राय बेखौहाय मा खालामो लोगोफोर, बेरहोखांनायनि उनावहाय बेखौहाय मा खालामो, हिन्जावनि इउटेरासआवहाय सोनानै हरफिनो गावनिफोर। बिसोरहा गोबां प्रसेस दङ बे लेबरेटरियावहाय बिसोरो बेरहोयो। बेबो टाइम नांगौ। दिनै एबा गाबोन बेफोरबायदि खालामो बिदि नङा, माने एसे सम लायो। IVF सेन्टारफोर दंखायो लोगोफोर। दिनै जायफोरहानाखि IVF खालामजानो गोसो, बिसोरो इनफार्टिलिटि बेफोरबायदि हस्पिटाल थाखायो, बेहाय थांनानैहाय लाहैनो हागोन लोगोफोर। जोंनि आसामावबो गोबां दङ, नाथाय बबेबा हस्पिटालाव गैया। गायन'कल'जि डक्टरफोरा खालामो, गायन'कल'जिस्ट एबा IVF स्पेसियेलिस्ट डक्टरफोरा खालामो लोगोफोर। नोंसोरो थांनो नांगोन जायफ्रानाखि इन्ट्रेस्ट दङ। दिनैहाय बे IVF सेन्टाराव थांनानै नोंसोरो डक्टरनावहाय फुरा सोंनो हागोन, दिनै बेनि प्रसेसा मा खालामो। दिनै जायफोरहानाखि गथ' गैया, बेफोरबायदि लानो गोसो जाब्लाबो मोनाखै, दिनै गोबाव बोसोर जाबाय हाबा जानानैहाय, बिसोरो IVF लानो हागोन। दिनै हौवानिबो हिन्जावनिबो जुदि प्रब्लेमब्ला निस्सय IVF लायोब्ला साक्सेस रेट जागोन, गथ'खौ मोनगोन। दिनै गोबां मानसिफ्रानो लायो। स' दिनैहाय गोबां खरसा थांनाया बे IVF आवहाय दिनै खनसेजों जाया। डक्टरफ्रा फार्स्टआवनो इन्जेक्सन हरग्रोयो, बेखौ टाइम बायदि लानो गोनां। बे इन्जेक्सनखौहाय लानो गोनां, आरो बिसोरो माखासे मेडिसिनफोर हरो, आरो सन'ग्राफि, आल्ट्रा सन'ग्राफि खालामो हिन्जावखौहायबो, आरो हौवाफोरखौबो सिमेन एनालाइसिस खालामो। माने बथ हौवा आरो हिन्जावखौहाय बिसोरो नायग्रोयो। ओमफ्रायसो बे IVF लानोहाय केपासिटि दंना गैया बिनि देहाया, बेफोरखौहाय नायग्रोजोबो। ओमफ्रायसो लास्टआवहाय बिसोरो IVF खौ खालामो लोगोफोर। नङाब्ला बिसोरो नेचारेलि थानायनि कसिस खालामनायनि, बेफोरबायदि जुदि थागोन बायदिब्ला बिसोरो मुलि हरो गथ' थानायनिबो लोगोफोर। स' बेफोरबायदि गासैबो फेल जाजोब्बायब्ला, नेचारेल थानायनि जिखुनु राहा गैयाब्लासो बिसोरो मा खालामो डक्टरफ्रा, माने IVF खौहाय खालामो। नाथाय IVF आवहाय बेफोरबायदिनो थाखाफ्रा खरसा जायो एसे, माने गैयालाबो लाखजों खोथा लोगोफोर। 78 एबा 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख बेफोरबायदि थांनो हागौ। आरो माने खनसेयाव साक्सेस जायाब्ला हयथ' सेकेन्ड टाइमाव साक्सेस जायो, बेफोरबायदिबो जायो माब्लाबा समावहाय। माने बे गाव गावनि देहाया
बेफोरबायदि माब्लाबा समावहाय फेल जायो गाव गावनि देहायावहाय बेफोरबायदि IVF लाब्लाबो। स' सोरबाफोर इन्ट्रेस्ट दङब्ला नोंसोरो IVF लानो गोसोब्ला माने इनफार्टिलिटि हस्पिटाल एबा इनफार्टिलिटि सेन्टारफ्राव थांनो हागोन एबा आंनावबो नोंसोरो कन्टेक्ट खालामहरनो हागोन। आङो नोंसोरनो खोन्थागोन जोंनि आसामाव बबे बबे जायगायावहाय इनफार्टिलिटि हस्पिटालफ्रा मोजां हस्पिटाल बेखौबो आं नोंसोरनो खोन्थानो हागोन। आङो नोंसोरो इनबक्सआव कमेन्ट हर जायफ्रानाखि बेफोरबायदि खस्थ' जानानै दङ IVF लानो गोसो बिसोरो। नोंसोरो बांसिन डक्टरनाव सोङोब्ला नोंसोरो मोनथिजोबगोन बे IVF नि बारै बिसोरो मा मा खालामो नोंसोरो सोंनानै लानो हागोन डक्टरनावहाय। हामबायसै।